नंगौ दिनै 39थि बोसोरसालिया मुंख्लं सान दिनै बाहाय गाजा गोमजायै खुंदों। जाय बर' जोहोलावजोआ दिनै बे गिदिर बड'लेण्ड मुभमेन्टआवहाय अबथिरा बोथोराव गावनि जिउखौ बाउसोमबाय। बिथांमोनखौ जों दिनै गोसोखांदों आरो बिथांमोननि बाउसोमनाय जुनैनो दिनै बर' जाथिया नैबे पर्यायाव फैबाय। बे गमामायैनो बे जोंनि थाखाय गोजोनथावना बाथ्रा। जुदिब्लाबो गोबां बर' जोहोलावजोफोर गावनि जिउखौ बाउनो गोनां जादों, अब्लाबो बर' जाथिनि थाखाय बिथांमोना जिखिनि सेक्रिफाइस खालामबाय, दिनै जों बिनि फिथाइखौ जों मोननो हाबाय। आरो बेजों सोमोन्दो लाखिनानैनो दिनै सेथि बे बर' मुभमेन्टआव, बर' आन्दलनाव रुंसारि जानाय, मुंख्लं जानाय सुजित नार्जारी बिथांनि दिनै मुसुखा जोङो बेखेवबाय। आं आसा खालामगोन बिथाङा जेब्लायबो अराय सम जेब्लासिम बर' जाथिया थागोन बै समसिम बिथांमोना सिबिजागोन, जों बेखौ आसा खालामदों।